मा दाबो फैनो रोंदियालायब्रा बेलाय सब समाय नेबाय थानांगौ मैयाबो लेट जादों आरो दिनैबो लेटसो खालामगोन नामा बेलाय मा जाखो दाबो ओंखारबोनो रोंलालाय हे र' नै दासो ओंखाम जादां सामफ्रामबो नेनांगौलै नोंखौ आं थांग्रोसोलै दा फैदो नोङो दे थां नोंखौ मिथिखाबाय आं मा मोनथिखो जेन'बा माखौ मोनथिलायखो नोङो मा हेबनाय बेलाय दे मोनथिखाबाय आं थांनो थां दे नोंनिबा माखौ मोनथिदों नों माखौ माबे दोनो फना थांग्रोथावा माथावा एफा गोथाव लाफा मैद्रु आलु झल संलायनाय टमेट' बाथोन हैद बेखौ गारनानै थांजायोलै दाबो जाया मानो फैखो थांग्रोनाया मोनथिखायो आं नोंखौ माथो हेब्बाय थायो नोंलाय थांग्रो नागिरबालाय मा दाय थानायनि जेन'बा सोरनो मा खिथानो होनखो नोङो माखौ मोनथिखायो होनखो आंखौ हा मिथियो नालाय मिथियो होनबाय खोन्थाजोबजागोलै बाराबा आंजों आच्छा माखौ जेन'बा माखौ खिथानो होद जेबो नङा नोंखौ थांग्रोजानोसो गिदों आं थांग्रोखागौमोनबा आङो बे नोंखौ नेबाय थानायावहाय बिराद गोबावनि होबायलै माइब्रा मालायनि शरुमाव थानाया बिदि जायो नामाब्रा बिथन दानजाबा मा जानांगौ है नोंबो आं नङाबा थांखाया बबेहाय बुंफ्लादलाबायदों शरुम मालिकआ आंनि लोगोनि बिफाखासोलै नों माखौ एथ' गिदलाबायदों मानो बिथन दानलाबायनांगौ फैसासो दै लोगोनि बिफा मालाय मा जानो खामानिनिफ्राय होखारबा खिन्थु नोंसो मोनगोन आंजों होनखाबाय होखारलाबायनो हायोलै जों बादि बे शरुमाव सोर एथ' गिदिर सिनाखि दं बे मासाव जों खयथा बाइक फानखो माइब्रा एफा दुगा दाजा नोङो नोंनि नामाल' माइब्रा सिथाबग्रा नङा बेबायदि खामानि नागिरग्रा मेल्ला दङ मेल्ला बेखार सेंग्रा दङ मिथिबाय बोरैबा जुदि जोंनिफ्राय साबसिन चेनेल गोनां मानसि फैयोब्ला होखारजा नोङो बांद्राय दुगा दुनाया खामानि जाया मिथिबाय थ' गिनाङालै खुनुरुखुम खामानि मोनदों रंजा टेनसन लायोरा टेनसन लायाब्ला जायो नामा आदा फैसा थाइसे थाइनै दंबा हरलै चक्लेट जानो लुबैदों आंनाव खुस्रा दंना गैयाथाय 500ल'मोनलै माइब्रा हरलाय नोंनाव दंबा है आंनावलाय बहा फैसा थानोब्रा फैसा गैया होनखाबाय आंनाव हाब खुस्रायानो गैया जोंनाव बाबु दाना माखौ मोनबावनांगौ नोंलाय आदामोन बै सिख्लानाव बिनानै हरदो नामा दहाय आं बिनि आखायाव बै दखानावहाय बेगावहाय 2 रां सोनाय नुदोंमोन बेखौनो बिनानै हरदो नामा आदामोन आं दहाय बिबा जि रायदोंसोब्रा हाब गरिब बिबायारि थाइसे थाइनै बिनायखौनो हरलायथाराखिसै बियो थौलाय थ' बाबु जों बिना होनि दे ओइ सिख्ला नै माथो साइसथारलाय नै फाग्लाना माबा नायगौ होनबायसो सिख्ला नुबाथाय मोजां गाज्रि जेबो मिथिथारालै बियो माबे नों दहाय बे बाबुआ बिखारिया फैसा बिनायखौ मानो हराखै रायहरदोंसो होनलाय नोङो बे 2 रांखौ हरदोलै आब' आंनो मिथाइ जानो आथिं आखाइ गोरा देहा गोरा मावनानै जानो हाया नामा मा बिबायनानै जानाय बिलाय आंलाय मानो हरनांगौ आखाइ आथिं गोरा देहा गोरा मावनानै जानो हाया बिहा आंहालाय मानो हरनांगौ मालाय देहाया गोरा ना मोजां सिंनि खोथाखौलाय बोरै मोनथिखो नोंलाय बे 10-20 थाखा बिनायखौनो हरनो बाबाय ना माइब्रा 10-20 थाखा बिलायबावाखैमोनलै आदा खालि 2 रांखौल' बिदोंमोन आं गैया आंनाव फैसा खुस्रा बिदि बिलाबायबानो हरजायो नामा फैसाफ्रा दा फोथायलै आदा बे सिख्लानि खोथाखौ दहाय आं बेगावहाय 2 रां गथा सोनाय नुखादों बेगा हर आयौ ओइ हरदा हरा हगार दंमारोबो 2 राङा थगायलायबावो बेखौनो 2 राङानो थोगोन बाबु थोगोनलै आदा आंनो चक्लेट जानोल' नांखागौ दहय आदा इसोरा नोंखौ बोर होथारथों नों बुहुमनि साबसिन हिन्जावखौनो मोनथारथों ओइ फैसाखौ सोर होआ नों बोरखौ सोरनो होखो नोङो बे आदानो
हाब गन्दगोलसो जासिगोन नामारा अ फैसाया आंनि बोरा बिनि देबाबो नों थांनो जै सानदों जाथों आदा जै जाथों ओइ बे बुहुमाव जों मानसि माहारिया आलासि बायदिसो मिथिबाय रावबो बुहुमनि मालिक नङा थिग बेबादिनो फैसा थाखायाबो नोंनि आखायाव थायोब्ला नोंनि आंनि आखायाव थायोब्ला आंनि मिथिबाय फैसायाव नोंनि नाम लिरनाय गैया दै है मिथिबाय मा बुंलाबाय थाखो मा सुथा लालायबाय थाखो थौ जोंहा थांसै टाइम जाबाय जोंहा मानो थांखो जों बेखार मानसि नङा जोंहा डिउटि दं डिउटियाव थांनोसै ना माइब्रा औ आंनिफ्राय 2 रां लांनायखौ आंनो होलांफिनाब्रा बे जायगानिफ्राय गलाङा नोंसोरो मिथिबाय नुनायावलाय माथो जोंगा मागा देलाय मालायथार ना माइब्रा ओमफ्राय बे 2 रांनिनो गलाम जाबाय नोङो थै जोंनाव बिदि फैसा खुस्रा गैया मालाबा लोगो मोनबा होगोन जोङो थांदो माब्लाबाखौ मानो आंलाय आंनि 2 रांखौ दिनैनो दानो नांफिनगौ आंनो नै रांखौ लाखिनानै 498 आंनो गोख्रै हरफिन आंनाव बेनि खुस्रा गैया होमबालाय नोंनि राङाबो गैला थौ जोंहा ओइ नों आंनि बे 2 रांजोंनो सासे भिखारिनिफ्राय एफा मोजां मोजां बोर मोनबाय बे आंनि 2 राङा दानो हरफिन ओइ थां बबेनिफ्राय जानलामला सिख्ला लोगो मोनलाबायो जारौ मालाबा लोगो मोनबा होनोसै दे नांगौबा 2 राङाव 100 रांखौनो ला ओइ नों गेजेराव मा बुंसोदों साइड जा नोङो साइड जा है मा जायो जाथोंसैलै साइड जानानै थानोसैलां बबाव मोननानै हरो हर आंनो दानो नांगौ ओ माय गड आरे आंनाव खुस्रा गैयाबा बबेनिफ्राय हरनो आं मिथिया आंनो आंनि 2 रांखौ दानो नांगौ हाब माहाजोन होननांगौ ना गोरिब होननांगौ देखायदोंना दुगि होननांगौ रा बे सिख्लाखौलाय हरगोन ना हरा आच्छा नों एफा महर गोसा एफा देलाय मालाय फैलायनाया माब्रै 2 रांनि गलाम जाखोब्रा माइब्रा आं मिथियालै आं मिथिया थोद नोंबो आं गलाम नङा हो आं आंनिफ्राय मुवा बेसाद रां रुफा जेबो जिनिस खोमानानै लानो बाय मिथिबाय बेथ' गोमानाय जायाखैना सासे गोरिब मानसिखौसो मदद खालामनाय जादों बोरखौथ' नोंसो मोनदोंना अ अब्ला बे बोरनि थाखायसो आंखौ खिथालागासिनो दङ नोङो र' लेंहरफिनो लां बहा थांखोथाय लेंहरफिनबाबो बिनि आखाइनिफ्राय लाखालां जारौ ओइ आं नोंखौ दहायनिफ्राय बुंगासिनो ना साइड जा सिरिथा होननानै मा हिर' देखायदोंमोन जोबोद अनसुला देखायदोंमोन नङा होमबा आंनि 2 राङा आंनो दानो हरफिन आच्छा नोंना खर'आ थिग नङा नामालै हो आंनि खर'आ थिगैनो दङ मिथिबाय आंनि मुङा साबिना ब्रह्म आरो आंनि आफानि मुङा आदाराम ब्रह्म आरो आइनि मुङा लाइमोन ब्रह्म मिथिबाय आरे फै उदां टाइमा गैलालै अफिसनिफ्राय फन हरसिगोनबासो मोनबाय आं हरदो 500खौनो हरदो दे न' नांला आंनो थाइसेबो नांला नों लाजोबदो न' आंनो आंनि 2 रांखौसो नांगौ बे 500खौ नाङा अ माय गड मा खालामबावनांगौ जाखो दे 500खौ जासिबाय 500खौबो लाया खालि 2 रांल' बियो बहा मोनना हरनांगौ जाखो फै उदां 8 बाजिनावसो दंदांलै 8 बाजिनाव लायनोसै थ' 8 बाजिनाव थानो हागौदां र' होमबा नों थाथ' आं लायगोन दे आंबो थांफायो है मानो थांफालाबायनांगौरा सिनिया हसियालाय खारजानोसो गिखो ना माखो बेलाय आं बेखौ थानो थिनखाबायना खारा जारौ आंखौ 2 रांनि बन्दक होलांखाबायना नोंखौलाय मानो नांगौ आंलाय नोंजों दायबो गैया जेबो सोमोन्दोबो गैया आंहा नों थायाबाबो जागोन आंबो थांफायो थ' थांसै है थ' फै आया बिसिना माथो शरुमाव थांनाया हिनजाव लानासो फैलाबायखो
गोसोथोनायसो होनदां। हे बाजै आदा आरो बाजैनि सिगाङाव फाल्थु फाल्थु दालायरेखा ओरैनोबा बिदिखौ सुखुवा बाजैया। बिए पासखा जाम्बा सिन्था दा खालाम। उदां अफिसाव थांनायालाय बोरै जाखो आरो बे हिनजावालाय सोर जाखो? माबालि बाजै दहाय लामायाव सासे बिखारि लोगो मोनदोंमोन ओमफ्राय नैबेनिफ्राय 2 रां गथा लाथ'नानै हरनाय जादोंमोन बेखौनो दा नांफिनगौनो बेनो। ए बे दहाय आं नोंनो 500 रां हरनायालाय बेखौ सिफायना होबानो जायोमोन ना? गैयालै आदा लामायावलाय बहा खुस्रा सिफायनो मोनबाय बायनांगौ जाखो। बाजै थांलाय टेबोलफ्राव दंलाबायो खोमा थाइसे थाइनैया नायलाय। रसाय दंना गैया नायनां। ए जारुआ बहानिमोनलाय? आङो जिरायनानै गासिबो खोथाखौनो खिथाजोबनोसै नामा आदा? ए जिरायजायो र' खिन्थादो जारु बहानिमोन? आङो गसाइगावनि आदा आरो आंनि मुङा साबिना ब्रह्म। ए बै गसाइगावनि? ओरैसो गसाइगावआ। ए बावदों। गैयाहाय जारौ खुस्रायानो 10 रां दङ नै बेखौनो लांदो नै। बाजै आंनो बे 10 रांखौ नाङा आंनो 2 रांखौल' नांगौ। नांफिनला जारौ 10 रांखौनो लांजोबदो। आंनो नोंसिनि एफा खस्थ' खालामनायखौ नाङा बाजै आंहा पाप नांथारगोन आंनो खालि बे आंनि 2 रांखौल' नांफिनगौ। लामायावबो बे प्रब्लेमानो जादों बाजै 2 रांनि थाखाय 500 रांखौनो जासिबाय आं लाबावा बिदियावसो रागा जोंगा जायोलै। आजिखालि थाइसे थाइनै थाखाखौ मोननो थांला जारु। बेबायदि मोननो थाङैखायनोथ' बुंदों आङो आंनो आंनि 2 रांखौनो नांफिनगौ। एसे बुजिदोब्रा जारौ गैयिखौलाय बहाय मोननो। आं मानिया। आच्छा दे बिदिब्ला नोङो जोंनावनो थाबाय था। आदा आरो बाजै मा जाहोनांगौ बेखौ उदै बुंजासे जाहोबाय था। जोङो दा सानैजों शरुमनिफ्राय फैब्ला बे हारसाफोरनि थाखा थिंख्लियावहाय दोना होमबा बेखौनो जेव लाना फैनां लाना थांजोबथों बियो। आं बेलासिजासिम नेनो हायाथ'। बेलासिब्लाथाय बेलासिबालाय मा जानो गारि रिजार्भ लानानैबाबो दोनलांगोन जों नोंखौ ना माइब्रा? थाङा माथो आं मोना गुना हौवाफोरजों गारि गाखोजायो। आदा बाजै बे उदां ना सुदां होनो बेयो जुदि आंनि 2 रांखौ हरनो हायाब्ला आंखौनो हाबा खालामथोंसै नामा? अ नोंनि टारगेटआ बिदिसो हो? नों बायदि खर' गाज्रि सिख्लाखौ आं बोरै हाबा लानो? नों बेनिफ्राय ओंखारलां। ओइ आं खर' गाज्रि नङामोनहाय आं नोंखौ दहाय बै लामायाव नुजेननायनिफ्रायसो खर' गाज्रि जादों। नों जुदि सासे बेखारिखौ बेबायदि अननो हायोब्ला गावनि हिन्जावखौ माबायदि अनगोन दे? नोंसो आंखौ फाग्लि खालामदों नोंखौ मोजां मोननानैसो आङो बेफोरबायदि ड्रामाखौ गेलेदों दा जाम्बा। जा बेबायदि खर' गाज्रिखौ नोंनि बेवाइ लाखिनो आदा जा गोख्रै फै। गार आं थाङा। बेवाइ न' सिङाव हाबना थाहैदो होमबानो लांफिननो हानाय नङा बे। है होमबालाय हाबनानै थाहैखासै आं बेवाइ। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों? जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव।